रादाबगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दिनै जोंहा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि जे सेमिनार, बे सेमिनार हाबाफारिखौ जोङो 26 आरो 27 बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो थाखाय थाम-थिम जादों। दा दिनै जोंहा सेथि हाबाफारि दङ। बे सेथि साननि जोंहा जिथुनाखि सेथि हाबाफारि, बे हाबाफारिया जोंहा जोंनि माखासे बर' समाजनि बा जोंनि मानसि माहारिनि जोंहा माखासे गोबां थांना थानायनि जोंहा नियम खान्थि दङ। बे नियम खान्थिफोरखौ जों सोदांनो थाखाय जोंहा दिनै हमना ला जोनोमनि, हाबानि आरो थैनायनि बेफोरबायदि माखासे जोंहा गोबां नैबे ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गेजेरजों नियम नितिखौ जोंहा सोदांनो गोनां दङ। बेनिखायनो जों दिनै बे हाबाफारिखौ लानानैनो जों दिनै नैबे जोंनि बरदलैनि आन्सलिकनि नैबे मिंमां सनापुर नैबे ब्रह्म जोंमा मन्दिराव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जाहाथे जोंहा बेवहाय जोङो गुवारै आरो गोबां सावरायनांगौ बाथ्रा दङ, जाहाथे जों बेखौ सावरायफुंलांनो जोङो दा थाम-थिम खालामनाय जादों। दा बेवहाय जोंहा आरो बेल' नङा, जोंनि माखासे जोंनि जि धोरोमनि नेमखान्थि, जोङो मा मावोब्ला जोंहा जिउआव जों गोजोन जागोन आरो मा मावोब्ला जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो सुख आरो सान्थि दैदेनलांनो हागोन आरो मा मावोब्ला जों भबिष्यतआव जोंनि जिउआ आलो गोजोनै जोङो सोरगोआव जायगा मोनहैगोन, बेफोरनि माखासे जोंनि माखासे गुरुफोरनि बोसोन, शास्त्रनि जि बोसोन, बेफोर बोसोनफोरखौबो जोङो दिनै गुवारै बेवहाय जों सावरायनो आखायाव लादों। दा बेवहाय जोंहा 6 खान आन्सलिक दङ। जोंनि आन्दायबाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि बा ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव 6 खान आन्सलिक दङ। गिबियावनो जोंहा सानजा जनाय दङ, मध्य जनाय दङ, सिमिन सापुरि आन्सलिक दङ, आरो बेनिफ्राय धेमाजि आन्सलिक दङ, आरो नैबे बरदलैनि आन्सलिक दङ, आरो बेनिफ्राय लखिमपुर आन्सलिक दङ। बे 6 खान आन्सलिकनि दिनै प्रसार हान्जानि जे प्रसारक बाबामोन, पुरहित बाबामोन, बे बाबामोना दिनै बेवहाय नुजाफैनो हादों। दा बेवहाय गोबाङानो नुजाफैदों। आङो बे बाबामोनखौ रोजा रोजा साबायखर थादों। आरो जोङो बे जोंनि जिथुनिखि सावरायनां आयदाफोरखौ जोङो गुवारै मोजाङै जों सावरायलांनो हागोन होननानै आं मिजिंथिनाय थादों आरो। दुलाराय रादाब बुथुमगिरिनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय बावहरनाय जाबाय। दिनै जोङो बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि दैदेननायाव नै बरदलैनि आन्सलिकनि 1 नं सनापुर ब्रह्म जोंमा मन्दिराव साननैनि फारि लानानै 26 मार्च आरो 27 मार्च साननैनि फारि लानानै दिनै प्रसार संसदआ जि थांखि लानानै ब्रह्म धर्म हारिखौ फोसाबनो थाखाय बिथांमोना थांखि लादों। आरो बे थांखिनि गेजेरजों बाबाया बिनि सिगाङाव जा बुंलांबाय, बेनिसिम आं बाबामोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो जाहाथे बे साननैनि फारिलाइया गाजा गोमजायैनो मोजाङैनो जालांथों, बेखौ आं आसा फारिबाय। आरो आं बेखिनिखौनो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा दिनैहाय जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि सावरायमेल बेवहाय जादों। बियो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि मेल नङा, मानोना जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि सिङाव माखासे दखरा आरो गामिफ्राव जेरैहाय जोंनि समाज निति, जेरै हाबानि सोमोन्दै, सारादुनि सोमोन्दै, आरो माखासे बिदिनो जोनोम जानाय गथ'फोरखौ माबायदि जगनि गेजेरजों हाबाफारि लानानै मावनाय जायो, बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों। जाहाथे बे सावरायनायनि गेजेरजों जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गासैबो खना खनला गामियाव थानाय गासैबो प्रसारकफ्रा खौसेयै आरो एखे रोखोमै नेमखान्थि मानिनानै सोलियो। बेनि थाखायनो दिनैनि मेलखौ लेंनाय जादों। दा जोङो बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै इयुनाव जोङो जाहाथे फैबाय थानाय जायफोर लाइमोनफोर, बिसोरो जाहाथे फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थायो आरो सासे गोग्गो सुबुं जानो हायो, बैफोरनि थाखाय जोङो लाइमोन आफादनि जानानै खामानि मावलांगासिनो दं आरो मावलांबाय थागोन। उन्दै बैसोआव हाबा जानाय लाइमोनफोरखौ मा खावलायो? दा जों मिथिगौ सरकारनि फोसावनाय मथे जि बैसोआव लाइमोनफ्रा हाबा जानांगौ, बे समाव हाबाखौ जायोब्ला देहायारि सावस्रिया मोजां जायो आरो
मानो देहाया राफोद जायो नाथाय उन्दै बैसोआव हाबा जायोबा गावसोरनो बै समाव गेलेनाय एबा खुद्रिनाय एबा सोलोंनायनि सम बेनि थाखायनो बै समाव हाबा जायोब्ला बैसोरनि जि जोनोम जाबोनाय नेक्स्ट जेनेरेसन बे जेनेरेसनफ्रा माखासे साननाय हनायफ्रा खम जालाङो जायनि जाहोनाव जोंनि समाजाव गुबुंले थासारि सोमजिनाय जों नुबाय थानो मोन्दों।